दिनै जोङो प्रेस मिटखौ बिनि थाखायनो लानो गोनां जादों जे दाखालि 27 तारिख खालि 27 सेप्तेम्बर खालि जि गुवाहाटी हाइकर्टनिफ्राय मोनसे जि रायदान होबाय एनडिएफबीनि फाउन्डार रन्जन दैमारि सारनि सायाव जों बेखौ जोबोद दुखु मोनदों। जोङो सासे एक्स एनडिएफबी हिसाबै जोङो गासैबो बेखौ दुखु फोरमायो गोथौयैनो आरो लोगोसे गुफुर बाखि रायजो जानानैबो जोङो गोथौयैनो दुखु फोरमायदों दुखु मोनदों। मानोना मोनसे हारिनि सासे दैदेनगिरिखौ मोनसे जोबथा दायनि साजा खालामनाया बियो जेब्लायबो जोङो बेखौ गनायनो हाया। मानो होनोबा बिथाङा गावनि फारसेल' साननानै बा गावनि न'खरखौ साननानै बिथाङा जाथिनि थाखाय गावखौ जिउ सेक्रिफाइस खालामाखैमोन। दा बेनिखायनो जोङो जिथु राय ओंखारदों बिनि सायाव जोबोद जोङो गावखौनो गाव हमथानो हायाखै, जिबायदि दुखु नांदों गोसोआव। बेखायनो जोङो खावलायनो लुबैयो जिथु बिटिआर रेकर्ड खालामबाय 2020 सननि 27 तारिखआव। दा बे बिटिआर रेकर्डनि दारैनो जोङो सानदोंमोन जे सारा बर' रायजोनि गेजेराव आरो रायजो राजानि गेजेराव थानानै बिथाङाबो रायजोनि खामानि मावलांनो मोनगोनखौ जों मिजिंथिदोंमोन। आरो बे मिजिंथिनायखौ लानानै जोङो एकर्टआवबो जोङो सारखौ स्पेसियेल कर्ट जिरायनानै सानसेनि गेजेरावनो जोङो दिल्लीयाव लाना थांनायखौ नुदोंमोन। नाथाय जेब्ला एकर्टखौ खालामखांबाय, एकर्ट खालामनानै जेब्ला दिल्लीनिफ्राय जोंनि जेब्ला उदालगुरियाव जेब्ला फैफिननानै साननैसोल' मात्र आलासि बायदि खालामनानै बिथांखौ फिन खेबसेबाव न'आव पुलिस प्रशासना फैनानै एरेस्ट खालामनानै लांफैफिनबाय। दा बे लांफैफिननायनि उनावनो जोङो एक्स एनडिएफबीफोरा गोबां जोङो बुंदोंमोन दैदेनगिरिफोरखौ जे थाबैनो जोङो बेखौ उदां अखोराङाव लाबोफिननायखौ खामानि मावनायखौ जोङो दाबि खालामबाय थादोंमोन। नाथाय सोर मा मावदों मावाखै जेबो मिन्थिया। सोरबा मिडिया सोरबा लिडारफोरा बुङो जे मावगासिनो जागोन गगोन, आरो सोरबाया होनो बे सरकारनि आखायाव गैया, बेयो कर्टनिसो आयेननि आखायावसो। जुदि आयेननि आखायावमोनब्ला अब्ला एकर्ट खालामनो मानो लाबाय थादोंमोन। नाथाय सोर मा मावदों मावाखै जेबो मिन्थिया। सोरबा मिडिया सोरबा लिडारफोरा बुङो जे मावगासिनो जागोन गगोन, आरो सोरबाया होनो बे सरकारनि आखायाव गैया, बेयो कर्टनिसो आयेननि आखायावसो। जुदि आयेननि आखायावमोनब्ला अब्ला एकर्ट खालामनो मानो लाना थांखो? बेखौथ' एकर्ट खालामनो लांनायनि गोनांथि गैयामोन। थ' बिदि गावजों गाव दान्थेलायबाय थानायखौ जोङो नुनो मोनबाय थायो। बे दान्थेलायबाय थानायखौ जोङो बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट एक्स एनडिएफबीनि जानानै जोङो बेखौनो खावलायनो लुबैयो जे गावनि सार्थखौ नायालासिनो जितु रन्जन दैमारि सार बिथांखौ गासैबो बर' रायजोआ लुबैयो जे बिथाङाबो बर'नि गेजेराव थानानै खामानि मावलांनायखौ नायनो लुबैदों रायजोफोरा। बेखायनो आंनि खावलायनाया बेसो जागोन, साफ्रोमबो सागानगिरिफोरा ज' जानांगौ, ज' जानानै मोनसे पिसटक मोनसे जिरायफिननांगौ। बेखौ जिरायनानै बिथांमोना जोंनि आसामनि गिबि मन्थ्रिजों रायलायनांगौ, सेन्ट्रेलनि हम मिनिस्टारजों रायलायनांगौ, ओमफ्राय जाय जोंनि भारतनि जितु गिबि मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथांजोंबो बिसोर स्पेसियेलि रायलायनांगौ। आरो रायलायनायनि गेजेरजों बिसोरो थाबैनो प्रेसार खालामनांगौ जे सारखौ जोंनो उदां अखराङाव नांगौ होननानै बिसोर प्रेसार खालामनांगौ। आरो जुदि सरकारा बेखौ मानियाबा बिथांमोना बिटिआर रेकर्डखौ उइड्र खालामफिननांगौ। जों बेखौ बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट एक्स एनडिएफबी जानानै जोङो खावलायो आरो आसा खालामो जे बेखौ साफ्रोमबो सागानगिरिया गोख्रोङैनो थाबैनो खामानि मावगोनखौ जोङो हास्थायो आरो जोङो मिजिंथियो। गिबियावनो दाख्लै जिखिनि 27 सेप्तेम्बराव जिखिनि रन्जन दैमारि सारनि रायदानखौ फोसावदोंमोन, बेयाव जों बहुत दुखु मोनदों। बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि जिखिनि एक्स एनडिएफबी जानानै बिथाङा दि एसे जाथिनि थाखाय हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामनानै दिनै जोबथेसालियाव जिउ जोबजासिम बि थानो गोनां
राय होनायखौ जों नुना बहुत दुखु मोनदों। जों गोख्रोङै बुंनो थाङो दा बे बिटिआर जिखिनि सुक्ति जादों रन्जन दैमारिनि थ्रुयैसो जादों। रन्जन दैमारि नङाब्लाथ' बिटिआर सुक्तियानो जानाय नङामोन, जायनि थाखाय बेखौ जेलनिफ्राय लांगुलायनानै दिल्लीयाव लांनानै सुक्ति खालामदों। बेनिखायनो रन्जन दैमारि सारनि जिखिनि राय होनाय हाइकर्टआव बिनि थाखाय गोदानै सिन्था सरसा खालामफिननांगौ स्टेट गभर्नमेन्ट आरो बिटिआर सरकारा। आरो बिटिआर सरकार जिखिनि दङ जोंहा दानि बिटिआरनि सिएम प्रमद बर' आरो डेपुटि सिएम गबिन्द बसुमतारी, बिसोर सानैया थासेयाव एसे सिगाङाव बुंबोबाय थादों बिसोरो रन्जन दैमारिनि सारनि थ्रुयै सावरायगासिनो होनना बुंबाय थादोंमोन। दिनै रिजाल्टखौ नुबाय दाख्लै 27 तारिख खालि बिसोरनि सावरायनाया ओरैनो बेखाराव सावरायबाय थादों। दा मैया जों नुदों बिसोरनि निउसाव दाख्लै माने जिखिनि राय होखांनाय हाइकर्टआव होखांनायनि उनावसो बिसोरो गाव गावखौनो दुखु फोरमायनाय नुनो मोनो, जाहाथे बिदि जानाङा। आरो जोंनि बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि जि XNDP जानानै जों माने बेखौनो बुंनो सानो रन्जन दैमारिनि सारनि जानानै इसोरनाव खावलायो सारा माने नेक्स्ट माबायाव बिनि केसखौ हाइकर्टनिफ्राय लिडारफ्रा जिखिनि सुक्तिकारि ज' जानानै सुप्रिम कर्टआव बेखौ आपिल खालामनांगौ। दा बिटिआरनि जिखिनि सिएम आरो डेपुटि सिएम दा आरो बिटिआरनि जिखिनि सिगनेटारिफोर गासिबो लोगो नांनानै रन्जन दैमारिनि थ्रुयै एसे रायलायनांगौ, सावरायनानै थाबनो माबा मोनसे बेबस्था खालामनांगौ नङा। दा बिटिआरनि जिखिनि सिएम आरो डेपुटि सिएम दा आरो बिटिआरनि जिखिनि सिगनेटारिफोर गासिबो लोगो नांनानै रन्जन दैमारिनि थ्रुयै एसे रायलायनांगौ, सावरायनानै थाबनो माबा मोनसे बेबस्था खालामनांगौ नङाब्ला नेक्स्टआव जिखिनि जों बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि XNDP जानाय रायजो राजा जानानै जोङो सिगनेटारिफोरखौ खावलायो जाहाथे ज' जानानै थाबनो बे समस्याखौ समाधान खालामनो, नङाब्ला हले नेक्स्ट बाराव जा जिखिनि बर्तमान बिटिआर सरकार सोलिदों बिनि भबिसतफ्रा एसे गाज्रि जाहैनो हागौ।